bahai sosial media te media anggi ang bisa jotun hambai marago tini jotun siwo tini hastewo tabu belai wana lai tong layo koidin age dikla romani je tini dikrawo green zone hei romani abo ultangi thangka tabu manjaka tini hastewo at present tini 27 case tong positive case koni bisingo nukha besibak tini BSF camp ni hoite majaka tini 138 battalion BSF ambasa camp ni hoite positive case coronavirus malagi tongo mani bagai jot to tabo Dalai district no red zone declare dikha angomon koina musugo tabo tipra hasten borogdo jottono wana laijak krilajak teibu lukha bangma tini hatan tongairo tin tipra sa ba wan safanum thum bangma tini je phata tongairo hatra haste tongairo borok tabo tuluk tipra habui tongo ang khana ga chorai je bari go bangma tabo 600 hai borok tabo hai tongo tei abo sairika je chorai bari gate especially aro 24 ঘন্টা ডিউটি যিনি হেলথ ডিপার্টমেন্ট হইতে আরো ডাক্তার ও নার্স এঙ্গেজ হয়ে দङ যে বড় ভাই হাব ফাইনাय ফার্স্ট টেস্ট मा खायजानाय टेस्ट खायजागै जुदि नेगेटिव मा जाखांख्लाय 1-2 दिन तलगै कोनो होम क्वारंटाइन खायजानाय दै पजिटिव मा जाखांखाय बरनो जोंनि आइसोलेशन रूमस बरो दानाय अबेख्लाय सरकार हयते प्लान खायखा बे प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआव प्रटेक्ट सब डिविजन क्वारंटाइन सेंटर खुलाव रखा और बरनो तंनाय बाय व्यवस्था खाई दङ दिनै खानाका दिनै बेसेबां BSF केम होते ताबक 27 दिनै केस पजिटिव केस दङ COVID-19 आरो बिसिङो खानाका गोदै हिंखाय बेलायके चराय 10 বছর 12 বছरनि चराय माइनर एज आरो बरक माजाखा तेरे खानाका अब एकै फेमिलिनि नि खानागो अब बेलाय वनामा संसा abani bagai tabak jottono belaikhani careful belaikhani sincere tona dorkar te ang kobo jotto chini hasteni borogno tomati hate ma wansa jottono sorkarni raidana manai machalai je lockdown declare mani je lockdown ni je rule mote mani to tongke belai chawo tei bu social distance khaitong ke belai chawo tini hasteni borogno khanaka kabang machin borogno haste to birman mai tongkha student दङ जागा सामुं दानाय दङ एमप्लय दङ जेबर रुगि नायजों थानाय दङ बाहाय गोबां मानसिनि खानाय दङ आबानि बागै जोंनि सरकार अक्लियर डिक्लार रेखा एसाइनमेंट रेडी रेखा आरो बे गोबां मानसिनि अफिसार्स दे इनचार्ज खाय रेखा बरबाय कन्टाक्ट खायदि बरनि फन नम्बर दङ दिनै लुखा जागा तामिलनाडु दिनै विकास सिंह दिनै एडिशनल सेक्रेटारि IS बो आर्मी इनचार्ज बर एसाइन खायगामो तेलंगाना तंगोजिनी सहदेव दास बो सेक्रेटारि बो तेलंगाना स्टेट नम्बर 9 बनि फोन नम्बर तंगो ते कर्नाटक तंगोजिनी मैडम चिनी तनुश्री देवर्मा सेक्रेटारि बनि फोन नम्बर तंगो आसाम तंगोजिनी सोनिया गुप्ता बो सेक्रेटारि ते वेस्ट बेंगल तंगो अपूर्व राय सेक्रेटारि तंगो ते महाराष्ट्र के किरणगिट्टे जोंबनो एसाइन खरेखा ते बाद की स्टेट जे और एसाइन खायजा गया अब चिनी देवानंद रियां विशेष ऑफिसर एडिशनल सेक्रेटारि बनाई ये बाद स्टेट दिनै दिल्ली हरियाणा गोबां स्टेट जो बाद दङ मेघालय अमाहायर बागै एसाइन खरेखा चिनी देवानंद रियां बबाय कन्टाक्ट खायदि बनि फोन नम्बर दङ आबानि बागै जे चिनी सिक्लाराव जे फादा दङ गोबां मानसि बर' ताबक चाय दंखा दिनै हायद्राबाद बम्बाइ बरनो मेरे फर्म बुरी लिखा फर्म फिलअप मा खायनाय फर्म फिलअप जा सामिन मा खायनाय दिनै इमेल नम्बर दङ दिनै आरो स्टैंडर्ड फैमिली नायनाय दिनै LS दालनाव बगे दिनै चेयरमैन बनगते करके थांग दङ बर नागिन खाय दङ बनि बगे जत्तनो बरनि फोन नम्बर इजा बरनि इमेल नम्बर इजा जज आरो कन्टाक्ट खायदि बरनो बाहायख्लै तबनाय दिनै कैबिनेट मीटिंग दङ सालायनो बरनो ट्रेन बाय तबनाय बास बाय तबनाय खागा ट्रेन बाय तबनाय स्पेशल ट्रेन एप्लाई खायगा होम मिनिस्टार चिटि सुइखा
তিনি মুখ্যমন্ত্রী চিফ মিনিস্টার তিনি বিপ্লব কুমার দেব বরং বসুইকা চিঠি যাতে जों स्पेशल ट्रेन पॉइंट टू पॉइंट रेना बागै जों अलरेडि हुमरिस चिठि सुइजा बा कयदिन नायसिन दंदि जों रेस्पन्ड मोननाय आबानि बागै जों अरो जे जोंनि अफिसार्स जोंनि अफिसार जों असाइनमेंट रमानि आबाइनो कन्टेक्ट हाइदि दैबो जों गोबां नुखा जोंनि हालत दंनाय जोंनि स्टैंडार्ड पर्सन बरो एप्लाइ खालामनानै फाइनेंशियल एसिस्टेंटनि बागै जों रेडि दङ अनेक बरो लेखा जोंनि मले रिपर्टआव जों नुखा प्राय 4000 ऊपर बेनिफिशियारिज 4000 बेनिफिशियारिज रिजाखा अब जों जोंनि लिस्ट फाइखा तै बाद गोबां माया दंख तै प्रायनो जोंनि 2-3 हजार एप्लिकेंट अब जाय दंख बेफोरनि कारणे अब जों भेरिफिकेशन खाइ दङ अब बरनि मोबाइल नंबर गथ गया बर एकाउंट नंबर गथ गया आमाहे जों खानाका अब बागै अब मिसमेच जोंनि दंखा बिसा अब किसा प्रब्लेम दंखा अब जों दा चेक खाइ दङ जों जुदि अथेन्टिक मोनजा खांखाय बरनि जों डायरि नाय आं खानाका प्राय एप्लिकेशन जराय दङ तैबो अब तिनि 17 जरा जों अब रिनाय अब जतनो आं कय साबो जे बर तफन मायाखौ अब बिसा दज्ज दंदि बिसा पेशेंट दंदि जों सरकार तरफ থেকে जों हेल्प खायले बागै जों चेष्टा खाइ दङ बरनि बागै आं अब दिनै सानामसुगो जोंनि सरकार बाय जोंनि नकि कोअपारेट खायदि जोंनि गभर्नमेंट जे मानसाक जों सामखाय दङ आं खागाव अमन पुइला जोंनि स्टेट गभर्नमेंट जोंनि गोबां मा जोंनि बर'नो जों हेल्प खाय दङ शुधु निनो अरो फातान बर'नो सिनिया बर'तिफोरा बाहायनो जों नि बिपिएल फेमिली अनडारेड फेमिली जों फ्री दा समलाय दङ दैबो जोंनि गोबां जोंनि एपिएल फेमिली नो जे बर' रेशन कार्ड करै जे बर' अब कार्ड करै रन साइन जों हेल्प खाय दङ जों अब सागलाय जत्तो ति बर' तमा वानसा तेमाति प्रासा जों जे बर' विशेष के मासे हांखलाय नो इमिडिएटली नो दाइतिन खबर रेडी तिनि जों वीडियो तिनि इलाकानि वीडियो तिनि एसडीएम ते पुलिस थाना आरो नाव थांया पुलिस खायदि केबो माइ मासे तांथु केबो अबहाय बिरमानता माथो तैबो जों सागलाय गाव माहाय जे बर' रुगिं तो हांखलाय नो सन्देह तो हांखलाय जे बर' कोरोना भाइरास नि सिम्पटम रंगै तो हांखलाय इमिडिएटली नाव थांय हस्पिटाल थांदि ते बर' हेल्पलाइन जों रेडि खा ते थाना थां जज खायदि आबानि बगै आं कयनाय अजराबो जों बेलायखि सिरियास जों बेलायखि क्राइसिस चलाय दङ दिन राज्यआव सारा भारतवर्ष बेलाय क्राइसिस चलाय दङ नट ओनलि भारतवर्ष ऑल वर्ल्ड सारा विश्व दाव बेलाय क्राइसिस अ कोरोना भाइरास तैगि आबानि बगै आं कयनाय जत्तनो अजराबो जों खाबाक्सा याप्रि बाक्सा प्राय जों सांमा थालायनाय बे जोंनि सरकारनो माचुबानाय जों गोबां माथिनि बेलाय हामबाय माराव जोंनि गोबां माथिनि एनजिअ राव जोंनि बे वेल विशाराव गोबां माथिनि सुबाय दङ नोंनि गोबां मा डिपार्टमेंट हयते जोंनि कम्पानि हयते गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बे एनजिअ राव बर' भाइनो साबुन ब्रुं सुबाय दङ आं बर' बेलाय हामबाय माराव हामबाय बने बगै जत्तनो आं जों कय सानाय बायदि जों अजराव जत्तनो केबन केबो दुस गुरुलायगै और ब्लेम गेम खेलायगै ना नोंनि पलिटिकल पार्टी ना धर्म जेकुनु बर' जों जाते अजराव कोअपारेट खालायलायगै जों माथुलायनाय अबन आनि कयनो हायनो आं दिनै अबन सानाय जे दिनै हासने बर' दाबो जों दिनै अर भाइनो कोरोना भाइरास बाराय दङ पजिटिभ मागै दङ बेलाय किमा संसा दिनै आसाम हयते नर्थ इस्ट जों सेकेन्ड नङै दङ त्रिपुरा राज्य आंनि बागै जत्तनो बेलाय फायदि जों अजराव जों ईशानो सुरिलायनाय काइटनो सुरिलायनाय सुरै जाते जों दिनै त्रिपुरा राज्यआव ओ कोरोना भाइरास नतै जों बरनो फाइट खायनाय दाबो दिनै मेइन शत्रु मेइन एनिमी हिंखाय दिनै कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 जों बालबाक्सा याप्रि बाक्साखाय जों बनो मामे चमनाय बरनो जों रक्षा माखायनाय हामबाय सर कয়েকটা এলিগেশন কাছে ফেকা যে হেল্পলাইন বা কন্ট্রোল সেন্টার যে নাম্বার মানে আর কল খাইকে কল রিসিভ খাইজে গিয়ে আর বা কল হাইবে আর ওখানে সাজাবো আমার বা जों स्लाइड दङ अवश्य दिनै अफिसाराव माजे माजे बर' टाइम करिं ना आं खानाका जे बर'नि व्यस्तनि बागै बाक्सा कल खसामाया अबे जों दिनै जोंनि मिटिं दङ आं डिटेल आबादनि कल सानाय जेराव साइमानो आं कमसे कम आंले प्राउडखौ सामानो आंनि तो गोबां फुल कल फैयो आं यासागौ 24 घन्टानो फन फैयो आं यासागौ जों अफिसाराव माथा मसो अहाय मानो जे दाबो जों चेक रिनाय आं याफ्राबो जों आं साका दिनै चिफ सेक्रेटारि कक साका ते बजे अफिसार कक साका जातिनो प्लिज अजराव अ क्राइसिस समायाव जेराव बिसा दिनै खस्थ' माखायनाय सेक्रिफाइस माखायनाय आइना बरनो कयखा बने आंबो खोनाका महाय कसो अभियोग खोनाका जे दिनै अफिसाराव
phone khosaya bor attendant khlaiya amai khnaka awate sen slai tongo ang borno koikha ang nijeno koyo officer kok slaika nero bilis odorago crisis somayo you have to sacrifice, you have to be patient. Kau mak call manai, o manai, apa nasi bisa, tu